जोंहा बेलासिनि गारियाव गाखोनो मोनाखै सासेया नै दुगिलायबाव नै जोंना न'आ गोबोरखियाव दाना हाय सोनाफोर दिनैनि गोदान जानायनि भिडिअ बरायलायबाय आरोना सोनाफोर नोंथांमोनखौ नै बाथोन खालायगासिनो दं आङो जानो बानलु बाथोन दुन्दिया सामब्राम लाबाय सामब्राम गुफुर लाबाय अमाजों टमेट'जों ओरैबायदि ड्राइ एवनाय आरोना सोनाफोर ओरैबायदि आं बिदि जानो लुबैदोंमोन ओंखायनो बिदि एवबाय बिफाजों थाया फिसाजोआ गाबगासिनो दङ नै पापर लाबाय बेजोंनो गोथाव जानोसै आरो ओंख्रि दंबावो मिरामिस ओंख्रि आलुजों संनाय जाबा जाबाय जायाबा जायासै आरोना बेखौ सिफ्लेगोनानै लानि बाथोनखौ गोथाव जानोसैलाय आरोना सनाफोर थ' नायलां जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना सनाफोर अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय एकथा जालायलायबाय आरोना टाइमाबो जानोसै बाथोन नङाबानो जाया आरोना आंना दा दुन्दिया बोथोराव एकदम बाथोनजों जानो मोनदेरबासो खहाबो आरोना बिराद गोथाव जानोसै दुन्दिया बाथोनबाथाय ओंख्रिखौनो नांलायलाया आरोना यै बानलुआसो ओंख्रिया बिमा बुरि नालाय ओंखामा बिमा बुरि नालाय दुम्मासे लाखाबाय आरोना जानाय नारि दं अमा बेदरखौ नै सनाफोर मिरामिस ओंख्रि बेयो दा जाबा जाबाय आरोना अमा रानिया अमा जालायबाय आरोना फिसाफ्रा जाखांजोब्बाय आरोना गमेमोना जाखांजोब्बाय माखासेफ्रा न'नि मानसिफ्रा आंल'सै ओरैबायदि टेस्टि जादों अमाजों टमेट'जों सनाफोर lubingan सनाफोर
होख्रावगासिनो दं ना फिसाजोआไปเฉลยข้างๆแล้วแบบดูแสงนะसोर आं बायदि बिदि गोरान ओंखाम जानो मोजां मोनो आरोना सनाफोर अननानै कमेन्ट हर दे आंथ' गोरानसो बिराद मोजां मोनो आरोना ओंखाम गुदुं गुदुंनोอาลูแบบแบบนึงที่นั่นไปย่าลูกแบบ Mami, mami. Pakai aku setan nang sana hari nungla. Beko do hole mami. Beko kep klub nang kamu kan pakai na. Aku je是没看你操心。Lang no. 好的好的好的。 Tua kasih nang tang siapa? Bima kalau nanggung. 对对。Engkau masih tahu pasal nama dia ni jadi mana lah. Engkau berapa? Engkau itu lagi mana dah? Engkau jadi mana lah? Engkau berada, engkau nanti apa pesan saya lah? Lepas apa? Engkau tak tahu.
थ' सनाफा दिनै भिडिअ जानायनिल' भिडिअ आरो ना थ' जायफ्रा आंनि दैलि ब्लग भिडिअखौ आंनि जानायनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय अननानै कमेन्ट खालामदो आरो ना मोजां मोनदोंबाथ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय